Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आरो आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। स' आं दिनै मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैदो। एक्चुअलि बियो कर'ना भाइरासनि माने सायाव आरो दिल्ली हेडक्वार्टारनिफ्राय पेरामिलिटारि फर्सनिफ्राय मोनसे लेटार फैदो आरो माने बे लेटाराव दोङो कि एसे माने कर'ना भाइरासनि मानसिफोरा माने बांद्राय गिना दोङो ना माने गिनांगो थेवबो माने बाराद्राय गिनानै दोङो आरो स' बेखायनो लेटार मोनसे हरदो जे बेयाव आलदा आलदा लेंगुवेजनि मोनसे एसे भिडिअ क्लिप बानायनानै हरनांगो। स' जों बेयाव माने बड' नामाबो मेनसन दोङो बे लेटाराव। माने आं बिराद खुसि जादों कारन मानो होनबा आसाम माने नर्थ इस्ट सिगां मात्र नर्थ इस्टल' फायोमोन। नर्थ इस्ट माने सब आरो जेमान नर्थ इस्टआव जेमान जि दोङो सब बेफोरनि लेंगुवेज खिन्थु एबार बेबायदि नङा। एबार खिन्थु एसामिस दोङो, एसामिसनि उनाव आरो बड'बो दोङो। स' बेखायनो आं बिराद मोजां नांदो आरो बड' नामा फायनायनि कारन एक्चुअलि फायबायथ' माने बिराद मोजां नांखादो आरो बेखायनो एक्चुअलि नैयाव जोंनियाव डिसिनि वाइफआ हिन्जावा बियो माने जोंनाव जेनेबा हिन्जाव मानसिफोरनि महिला कमिटि थायो बेयाव माने बियो संरक्षिका होननाय मोनसे महिला संस्था गोदै सलायो आरो नैयाव। स' बेयाव माने बिराद मोजां मोजां माने सबबो माने कार्टिंनि गाव गावनि माने हुनर खिथिनो हायो आरो सोरबाफोर बेयाव माने मायबा माबि अकेजन जाखाबाय थायो माने फांसन बेफोरबायदि अकेजन जाबाय थायो आरो जाबाय थाबाथाय बेयाव माने जाय हौवाफोरदो हाजबेन्डफोरदो जाय क्वार्टाराव थाङा दोङो वाइफफोरा बिसोरनि गाननायाव मोजां आरो कारन बिसोरो गावनि सोरबा जुदि टेलरनि रोंगोबा बेफोरबायदि डिजाइन बानायनानै होनो हायो। बेनिफ्राय आरो सोरबा जुदि ओमफ्राय मोसानो रोंगोबा गान रोजाबनो रोंगोबा एकदम माने जाय जि हागो आरो बेफोरबायदि हुनरखौ देखायनो हायो आरो स' बेफोरनि गेजेराव बेफोरनि खामानिखौ माने महिलाफोरखौ जाय हिन्जावफोरा माने जाय हौवाफोरदो क्वार्टाराव थांना दोंहैयो बेफोरखौ माने बे संरक्षिका होननायाव डिसिनि वाइफआ सलायो आरो बे संरक्षिकाखौ। स' बेयाव माने बेबो नङा जे हाबा जाबाय बा हौवादो थाङा थाहैबाय माने गथ' गथायखौल' नायबाय था हौवाखौल' नायबाय थानायाव नङा आरो बेबायदि बिराद मोजां आरो नों जुदि हाबा जानानै जुदि हौवादो जुदि थांना थाहैदोबा नों जुदि क्वार्टाराव जुदि थांना थाहैदोबा बेफोरबायदि बिराद मोजां मोजां अपरसुनिटि मोनो आरो नै दा मदि सरकार फैनायनिफ्राय बेयाव माने बिदि जाबाय जे नों गावनो माने जि टेलर सिलायनो रोंगो जि मोजां मोजां सिलायनो रोंगो नोङो सिलायनानै नों डिजाइनफोरखौ बानायनानै हरनांगौ आरो नों न'आव जयै जयैनो फैसा मोनो बेबायदिबो खालामनानै होदोंमोन आरो बिराद मोजांखा आरो स' बेबायदिनो आं माने ध्यान माथिबा थांलांबाय। स' बेबायदिनो दा डिसिनि वाइफआ माने आंखौ बानायनो हरदो आरो जे बड' लेंगुवेजाव बड' दख'ना गाननानै बड' लेंगुवेजाव बेबायदि भिडिअ मोनसे क्लिप बानायनानै हरनांगो। बेनिफ्राय आरो एक्चुअलि बड' आरो एसामिस मोननैखौबो आं मोनबाय कारन आं आसामनि आंनियाव आं हारसिं दोङो ना बेखायनो आं मोनबाय आरो मोननैखौबो। स' आं मोननैखौबो दा आंनो बानायनांगोन एसामिसनिखौबो आरो बड'निखौबो आरो स' एक्चुअलि सब थिगानो दोङो दा मोनसेल'सो आं सिगांनि ब्लगावनो बुंखादोंमोन जे आं सानजारि रायलायो। सानजारि रायज्लायबा सानजारिया माने बर'बो सोलिया जेनेबा फांसन बा जिखुनु इभेन्टफोराव जुदि भाषण होनो गोनांबा सब माने क'क्राझारनि भाषायानो सोलियो सानजारिया सोलिया। स' आं बेखायनो बुंदोंखि जुदि बायसान्स जुदि भिडिअआ जुदि माथो भिडिअ मबाइलफोरावनो मबाफोर इउटुबफोरावनो बबेबा जुदि मबाइलफोरावनो जुदि होफ्लाङोबा बा फेसबुकफोरावनो जुदि बेफोरबायदि होयोबा सोरबा जुदि बर' मानसिया जुदि नुफ्लाङोबा भिडिअखौ स' जागोन कि मा बर' रायज्लायदो जोंथ' बुजिखोनो मोनाखै मा जागानि मा मानसि बियो मा बर' बुंदो बियो होननानै जागोन ना। स' आं बेखायनो माने आं मा खालामगोन आंथ' माने आङो माने क'क्राझारनि भाषाखौ आं माबायदि रायज्लायगोन माने सोरखौ सोंगोन आं बेबायदि जाबाय थादों आरो दा। स' आंनिनो हाजबेन्डनिनो लोगो दोङो माने लोगो माने क'क्राझारनि भाषाखौ बिराद मोजां रोंगो आरो रोंगोबा आं दा बुंहरबायखि आंनो बेखिनि माबाखौ शब्दखौ आङो माबायाव क'क्राझारनि भाषायाव ट्रान्सलेट खालामनानै हर आङो मोजांके बुंनानै भिडिअखौ बानायसिगोन होननानै। नङाबाथ' आरो मानसिफोरा है माबा सानजारि बुंदों मायबा बुंदों एक्चुअलि मानो बिदि बुङो जों सानजारि रायलायबाबो माने जों माने जि उन्दैनिफ्राय जि रायलायो माने बेखौनो रायलायखायोना बेखायनो आरो बर'आसो बेबो
सानजारियाबो बर'सो स' इमान माने नेगेटिभ बुंनाङा आरो न स' एखायनो माने थेवबाबो आङो गावनो आरो माने बयबो नंगौ कि रावबो बुजिहोनो मोनाबा आरो बुंनानै मा लाब ना एखायनो आङो माने क'क्राझारनि फाखानायखौनो बुंसिगोन दे होननानै दा हरबाय आरो स' ओमफ्राय आरो एसामिसनिखौथ' एसे बुजि मोनो एसामिसनिखौ आङो रोंगौ आरो दा एसामिसनिखौ आं माबासिगोन गावनो बेनिफ्राय आरो बर'निखौ हरनानै ओमफ्राय आरो बेखौ बुंबाय दा आरो माने भिडिअखौ दा बानायनोसै आरो दा मोना हरनांगोन एक्सुवेलि आं बिराद खुसि जादों आरो माने लेटाराव बड' नामा मेनसन थानायनि कारणे माने बिराद मोजां नांखादों आरो आं दा स्क्रिनाव लगायनानै होगोन एक्सुवेलि आङो गथाय लेटारखौनो स्क्रिनाव होगोन नंदोंमोन माने दा मा होनना बुङो एसे प्राइभेसि लिक जायोनो माने एसे हेड क्वार्टारनिफ्राय फैनाय लेटारथ' स' माने होबाथाय जे प्राइभेसि लिक जायो स' आङो माने मेन पार्टखिनिखौल' एसे स्क्रिनाव लागायनानै होसिगोन आरो नोंथांमोनाबो नायबानो जाबाय आंथ' माने बिदिनो नायगासिनो आरो वा माने बड' नामाव फैदो होननानै बिराद मोजां नांदो आरो स' आं दा भिडिअखौ बानायनोसै नोंथांमोनाबो नायबाय थादो आं दा एसे स' आं दख'ना गानखांबाय नै आं बिदन गानबाय स' आङो दख'ना दोङोमोन बेलेग खिन्थु आं मिथिनाय मथेबा आङो गाव साननाय मथे कि जोंनि बर'नि सिनायथिया जोंनि बिदननि दख'नाजोंनो दोङो स' आं बेखायनो बिदन दख'नाखौनो गानबाय एसे सिम्पोलनो एक्सुवेलि आर'नाइ गैया आर'नाइ थाबा मोजां जागौमोन स' दाबा जेबो नङा बेखौनो एसे लाबाय स' आंना डायलगाबो मोनफैबाय मा डायलग बुंनांगो कि जों गोहोगोरा आरो जोंहा खैफोद गैया बे मोननै लाइनखौल' बुंनानै हरनांगोन आं रेडि जाबाय भिडिअ बानायनो कारणे स' आं भिडिअ बानायग्रोनि आं नै एसामिसनिखौबो खालामखांबाय जोंनि बर'निखौ आं दहायनो खालामखांखादोंमोन ओमफ्राय आरो नै दा बेखौ खालामबाय बेबो जाबाय स' आं दा माबोरै जाखो आं दा भिडिअनि गेजेरावनो क्लिपखौ सोनो हागोन स' नोंथांमोनाबो नायबानो जाबाय माबोरै जादों खुलुमबाय जों गोहोगोरा आरो जोंहा जेबो खैफोद गैया जों गोहोगोरा आरो जोंहा जेबो खैफोद गैया नमस्कार আমার শক্তি আছে আৰু আমি সুৰক্ষিত আছো हेल' स' भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो आंथ' माने भिडिअखौ बानायनानै बिराद मोजां नांखाबाय कारन आं बेबायदि भिडिअखौ माब्लाबा बानायफेर मोनाखैमोन बा नुफेराखैमोन एक्सुवेलि भाइरासाबोथ' प्रथमबारानो जादों ओंखायनो भिडिअखौ बानायनो होबाय आरो आं बेबायदि भिडिअखौ टिभियावसो नुबाय थादोंमोन गोदोर सेलिब्रिटिफोरा होदोंमोन ना कि स्टे होम हाम सेफ बेफोरबायदि होदोंमोन ना स' आं माने गावखौनो दिनै सेलिब्रिटिगिरि मोनलायबाय आरो मा बुंनालाय स' आरो भिडिअखौ बारा गोलाव खालामला भिडिअखौ माबोरै नांखो नोंथांमोनाबो आंखौ बुंहरदो कमेन्टआव आरो जुदि मोजां नांदोंबा प्लिज बयबो अननानै लाइक खालामना हो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो स' नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनसिगोन स' बाय